फुटबलनि देरसिन दावहा होननानै बुङोब्ला FIFA वर्ल्ड कप। दिनै वर्ल्ड कपनि जोबथा मेच एबा फाइनाल मेच गेलेनायखौ गाहामै खुंफुंनो काताराव लाहार-फाहार जाबाय। बे खेबाव वर्ल्ड कपनि फाइनाल मेचखौ आर्जेन्टिना आरो फ्रान्सनि गेजेराव मोगा-मोगि गेलेगोन। भारतनि सम बायदियै वर्ल्ड कपनि फाइनाल मेचखौ मोनानि 8:30 रिंगायाव गेलेगोन। मख'नो गोनांदि कातारनि मोन 8 स्टेडियामाव गेलेनाय 2022नि वर्ल्ड कपनि गेलेनाया थांनाय 20 नभेम्बरनिफ्राय जागायजेननानै गासै 29 सान सोलिबाय थादों। मुलुगनि मोन 32 हादरनि फुटबल हानजाफोरा बे खेबनि वर्ल्ड कपआव बाहागो लादोंमोन। नाथाय बेफोर हानजानि गेजेराव गोख्रोंसिन गेलेनो हानाय मोननै फुटबल हानजाया फाइनालाव सौहैनानै दिनै गेलेनो साखाफारासै। थारैनो बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि वर्ल्ड कपनि गिबि मेचखौ जेननायनि उनाव आर्जेन्टिनाखौ फाइनालसिम गेलेनो हागोननि रावबो मिजिं गैयामोन। नाथाय लियनेल मेसि बायदि गेदेमा फुटबलारनि गोख्रों गेलेनायनि हेफाजाबजों आर्जेन्टिनाया दायो फाइनाल गेलेनो थियारि। बबेखानि 1978 आरो 1986नि वर्ल्ड कपखौ देरहानाय आर्जेन्टिनाया दिनै जेरैखि जाया फ्रान्सनि हेंथायै देरहानो जुजिथाबगोन। गुबुन फारसेथिं 1998 आरो 2018नि वर्ल्ड कपखौ देरहानाय फ्रान्सआबो दिनै आर्जेन्टिनाखौ फेजेननो जुजिथाबगोन। मुलुगनि गोबां फुटबल अनसायगिरिफोरनि नायनानै हस्रि खावनायजों दिनै FIFA वर्ल्ड कपनि फाइनाल मेचआ गोबां नायथावना जागोन। नाथाय बे खेबनि वर्ल्ड कपनि फाइनालखौ देरहानाय हानजा आरो जेननाय हानजाया बेसेबां रां बान्थाखौ मोनगोन बेनि सायाव नोंथांमोननो मिथिहोगोन। दिनै आर्जेन्टिना आरो फ्रान्सनि गेजेराव जायनो देरहागोन बे हानजायानो सनानि ट्रफिजों लोगोसे नोगोद 344 कौटि रां बान्थाखौ मोनगोन। फारसेथिं वर्ल्ड कपआव जेननाय हानजायाबो गासै 245 कौटि रांखौ आजावनो हागोन। नाथाय बेफोर कौटि रांनि बान्थाखौ मोननाय मोनैया दिनै गेलेनायनि रिजाल्टआसो फोरमायगोन। नोंथाङा सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय-सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय-सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।